जाबाय गुरनि जायो इयो जोङो दायो बेरायफैदोंमोन थांगासिनो दं सानै लोगो नैबे जाहैबाय संख्रिनि जायगा बिराद गुवार बे नायलाबो नाहरलाबो नुहुरा बिराद गोजान आरोखि ना बेयाव बिराद संख्रि बानायो बै गुफुर न'नियाबो संख्रिसो स' लोगोफोर बिराद गोबावसैमोन भिडिअ लाबोयैया माने बानायनो सम मोना आरोखि ना बिदिनो लाइभ ओंखारबाय आङो जायगाफ्रा नायदो नै माबादि अखा हाहां हाहां जानानै दङ